खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्सआ बड'लेण्डआव गोदान हाग्रा बिफान जासिगोन। बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया बे खोथाखौ बुंदों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रन्जित बसुमतारिया दिनै क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुर हाग्रा बिफाननि मावख'आव माखासे बाथ्राफोरखौ फोरमायना होदों। EM बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगां बिटिआर सोरखारा आसाम सोरखारनो मोनसे आर'जलाइ होनाय जाबाय, जायनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव थानाय गासै 4 जिल्लाफ्राव बड'लेण्डनि थाखाय आलादा मोनसे फर्स थानाय जागोन, जायखौ बिथाङा बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स मुङै फोसावना होदों। बे फर्सआ बड'लेण्डनि थाखाय दाजानायनि लामायाव आरो गमामायैनो बे फर्सआ दाजामारोब्ला बिटिआरनि सिङाव थानाय गासै 1500 सुबुंफोरखौ बे फर्सआव थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो बिथाङा रोखायै फोसावदों। आरोबाव बिथाङा बावैसो दाजालांनाय आसामनि 6थि रायमना माहारियारि पार्कआव माबोरै लामा सामा गेटखौ खालामनाय जागोन बेनि सोमोन्दैबो बिबुंथि लाखिदों। बिथाङा फोसावनाय बायदिब्ला रायमना माहारियारि पार्कआ कुसुवा हाग्रा आरो रायमना हाग्रा ओनसोलनि सिङाव गोग्लैयो। बेखायनो मोन्नैबो डिभिजननि गेजेरजोंनो मोनफा मोनफायै 3 लाइन गोनां ब्लेक टपिंनि लामाखौ खालामनानै होनाय जागोन होननानैबो खौरांनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोसावना होदों। नैथि खौराङाव दङ उत्तर प्रदेशआव गोदान आयेन। उत्तर प्रदेश सोरखारा रायजोआव सुबुं सानखोखौ सामलायनो गोदान आयेनखौ दाबाय। सानैनि बांसिन गथ' खाङोब्ला उत्तर प्रदेश रायजोआव साख्रि बाख्रि आरो सरकारि सुबिदाखौ मोनला। गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ बे आयेनखौ खालामनो थियारि जाबाय। बे गोरा आयेनखौ नोगोरारिफ्रा मानियाब्ला सोरखारा गोख्रों राहा लागोन। सानैनि बांसिन गथ' गोनांफ्रा बिसायख'थिबो गेलेनो मोननाय नंला। बे आयेनखौ गोख्रों खालामनो गासैबो बिथिङाव सावरायदों। बेराफारसेथिं आसाम रायजोआव बे आयदानि सायाव सोरखारा आयेन खालामबाय। हादरनि गेजेरावनो उत्तर प्रदेशआ बांसिन सुबुं थानाय रायजो, जायनि जाउनाव योगी सोरखारा बे थिरांथाखौ लानो गोनां जादों। आसाम पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय। गंसे ट्राक गारिजों लोगोसे 850 किल'ग्राम गान्जा आरो 2 सुबुंखौ हमदों। क'क्राझार जिल्लानि एसपि प्राटेक बिजय टुबीनि दैदेननायाव मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सन्दानना क'क्राझार जिल्लानि आसाम आरो सोनाब बंगसिमना श्रीरामपुर गेटनिफ्राय नागालेण्ड रायजोनिफ्राय लाबोखोमानाय गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला सानजानिफ्राय सोनाब फारसे NL 07AA-0430 नम्बरनि ट्राकनि सिङाव सिखोमानानै 850 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे ट्राक सालायगिरि रेहमेद उल्ला खान आरो हेन्डीमेन रमेश कुमारखौ थांनाय हरनि समाव श्रीरामपुरनिफ्राय हमनो हायो। आसामनि एडिजिपि LR बिष्णोया बुङो दि आयेन बेरेखा गान्जा फालांगिरिफोरखौ पुलिसआ श्रीरामपुर गेटनिफ्राय क'क्राझार फारसे लाबोबाय थानाय समाव थांनाय हरनि 1 रिंगायाव बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आलांगि ओनसोलाव दुथांफोरा खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो होनना फोरमायो आरो जायगायावनो सासे सुबुङा आथिङाव गुलि नांजाना जोखोम जानाङो। जोखोम जानांनाय गान्जा फालांगिरिखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालिसिम थिसननाय जायो होननानैबो LR बिष्णोया बुंबावो। आसामनि एडिजिपि LR बिष्णोया फोरमायबावनाय बायदिब्ला भारत हादरनि गेजेरावनो सा सानजा रायजोनि 3 रायजो फारियै मणिपुर, नागालेण्ड, अरुणाचल रायजोआव गोबाङानो गान्जा आबाद मावो आरो बैफोर गान्जाफोरखौ सोनाब फारसे गोबां रांनि बेसेनाव दैथायहरो होनना बुंथियो। आसामाव आफ्रिकान स्वाइन पेपार बेरामनि गोहोम दरंआव अमा फाननायखौ बन्द खालामदों। आफ्रिकान स्वाइन पेपार बेरामनि गाग्लोबनायजों 100निबो गोबां अमाफोरनि जिउ खहा जादों आसामनि दरं जिल्लायाव। आसाम सोरखारनि रिपर्ट बायदिब्ला दरं जिल्लानि आक्लाबारि, बरमपुर आरो बाहाजाननि ओनसोलफोराव आफ्रिकान स्वाइन पेपार बेरामा अमाफोरनि देहायाव गोसारनो हमदों, जाउनाव 100निबो गोबां अमाफोरनि जिउ गोमाबाय। मख'थावनादि एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि बिफाना आफ्रिकान स्वाइन पेपार बेरामनि गोसारनायखौ नोजोर बोनानै दरं जिल्लायाव दान मोनथामनि थाखाय अमा फाननाय बायनायखौ बन्द फोसावना होदों। बेराफारसेथिं थांनाय जुन दाननि गेजेराव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बकाखातआव एखे रोखोमनि बेराम आफ्रिकान स्वाइन पेपारनि गाग्लोबनायजों 246 अमाफोरनि जिउ खहा जानानै थांदोंमोन। क'क्राझार सहरनि राजमेला फोथारनि साखाथियाव थानाय थेरापद भवनाव लायन क्लाब क'क्राझार दालायनि बानजायनायाव थै दान मावबादा खुंदों। क'क्राझार सहराव गिबि खेबनि थाखाय लायन क्लाबनि बानजायनायाव खुंफुंनाय थै दान होनाय मावबादा हाबाफारिखौ आलारि बाथि फोजोंना आरो गिबि थै दान होना बेखेवना होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि MN दाहाल आरो SP प्राटेक बिजय टुबीया। बे हाबाफारियावनो लायन क्लाब क'क्राझार दालाय आफादगिरि महित नाहाटा, प्रजेक्ट चेयारमेन राजु बर्मन, प्रजेक्ट क'च चेयारमेन चिन्मय दास आरो क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालिनि डक्टर Z आलीजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि SP प्राटेक बिजय टुबीया बाहागो लायो। हादोरजों लोगोसे रायजो नाङैनो कर'ना भाइरासनि गिख्रंथाव साग्लोबसारनायनि उनाव गोबां बेरामिफोरनो थैनि गोनांथि जागोनखौ नोजोर होनानै थै दान होनाय मावबादा हाबाफारिखौ मावफुंनाय जादों होनना लायन क्लाबनि दैदेनगिरिफ्रा मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव।
सोमोनांथाव खौरां, जि रां मोनैनि थाखाय फिसाया गावनि अनजालि बिसिखौ बुथारनायनि सन्देह खालामदों। नलबारि जिल्लानि मुकालमानि थागिबि नारायण तालुकदारनि अनजालि बिसिया हरनि समावनो थैनानै थादों। नारायण तालुकदारनि नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला नारायणनि बिसिहा हाइ प्रेसार दङमोन। प्रेसारनि गाग्लोबनायजोंनो नारायणनि बिसिया थैनानै थादों। बेराफारसेथिं नारायणनि बिसिनि नखरा अजद होनाय बायदिब्ला नारायणआ जोबोद जौ लोङोमोन। सानफ्रामबो नारायणआ 10 रां बिसिनिफ्राय बिना लांनानै जौ लोंबोदों। बे सानखालिनि बिसिया जौ लोंनो 10 रां हरनायनि जाउनावनो फोथैदों होनना बुंदों। मख'थावनादि साखाथिनि थागिबि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला नारायण तालुकदारा लकेल जौ लोङोमोन। सानफ्रामबो 10 रांनि जौ लोंनो बिसिनिफ्राय बिनानै लाङोमोन। बेफोरबायदिनो नारायण तालुकदारा बे सानखालिबो लकेल जौ लोंनो थाखाय बिसिनाव 10 रां बिना मोनैनि थाखायनो बिजों नांज्लाय खमलाय खालामदोंमोन। बे समाव नलबारि पुलिसा नारायण तालुकदारखौ सोंनाय फिननाय खालामनो आवथायाव लानाय जादों आरो जाथायनि गुबै खोथाया पस्टमर्टेमनि उनावसो सोराङाव फैगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।